थ' लोगोफोर होमबा ओंखारफैलायबाय आरोना दिनै माने जों दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जों माने कलेजाव फैदोंमोन आरोना माबा एडमिट होगासिनो माने कलेजाव बेयाव फाइनाल जासिगोन नालाय बिनि एडमिट लानो फैदोंमोन आरोना जों थ' लोगोफोर होमबा जोङो माने न'आव थांफिनसै आरोना बाजाराव हाबलांसै जों माने बाजाराव एसे देखायलांसै बाजारखै हाबनानै थ' जों सानैजोंनो बेनो सासेया जोंना एडमिट होगासिनो थ' होमबा लोगोफोर जों थांसै आरोना बाजाराव ससे थांबानो जों माने कलेजनिफ्राय थांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ दायो माने मिथिंजाय आरोना सिगांथिंजाय लालायासै आरोना जोङो माने ओजोंहाय मानसिफोरबो दं नालाय आरो सारमोनहाबो बारा बिदि मबाइलनि एलाउड गैया आरोना जोंनाव कलेजाव बिनि थाखाय माने सिगांथिं लायासै आरोना ओरै उनथिं फैनाय बायदि लाबोबाय आरोना जोङो दा जों माने बाजाराव थांसै नैजा आरो बल फिल्ड बेयाव माने बिदिनो माबा माबि मिटिंफोरबो जाबाय थायो आरोना ओमफ्राय साइडआव सभाफोरबो जायो माय ओमफ्राय माने बल सल गेलेयो दामानि गेलेथ'वाखै आरोना बिदिनो मिटिं सिटिं एसे माबा खालामना दोनदोंमोन नै बाजारा बेखिनियावनो आरोना ससेल' फैनांगौ माबा मोनसेलै माने बाजार खालि ओरैबायदि आरोना स्कुलनि स्टुडेन्टफोरबो माबाबो दा माने गारि दोननोनो जायगाखौनो मोननाय नङा ओरैबायदि मानसि जायो आरोना आरो फुजा सिजोनफोरावथ' बुंनो नांखाया मानसियानो ओरैबायदि जायो गारिखौ गोजा दोननाया गाहाम जागोन बायदि ओइजानो दोनसै खोमालै ओजाहा दखान गसंनायावनो दोनसै लोगोफोर गारिखियावनो दोनबाय आरोना जोङो ओरै बाजारखै गिदिंना फैनोसै बिदिनो माबा माबि लायनोसै बिदिनो बेदर सेदरफोर लायनोसै आरोना बाजार गिदिंना फैनोसै बिदिनो माबा माबि देखायनोसै आरोना गस्ला सेन्देलफोर लोगोफोर बाजार गेजेरखै हाबहैनोसै आरोना जोङो दा जों बेदर बाजारखै थांसै आरोना थ' बेदर बाजारखै थांसै खनसे लाना फैनोसै बेदरफोर नाफोर फुल मार्केट दिनैसो मोजां मोजां ओंखारदों खोमालै दाखालि बया आं लांनो फैखानाय माने फुलानो मोजां गैयामोन आरोना दिनै मार साफा साफा ओंखारदों ओमफ्राय आरो ओइनिखौबो दाखालि लांनो नागिरदोंमोन आं दिनैसो नुबाय दं दाखालिबाबो लाबोआखैमोन साला फैफिननांगोन इ बाजार मोनसेयाव दिनै माने लांनो हानाय नङा खस्थ' जागोन माने दिनै मार साफा साफा ओंखारदों आरोना दिनै फुलफोरा बरिया बरियानो मालाबा माने ओंखारालै लाबोग्राफोरा लाबाना मालाबा सोलायबाय थायो माने लाबोग्राफोरा बरिया बरिया सिख्लाफोराबो लागासिनो लोगोफोर जों दिनै फुल सुल लाला बेदरखौ लायनानै माने जों न'निफ्राय डाइरेक्ट थांसै आरोना दा जों बेदरखौ लाखांबाय आरोना ओजोंहाय ना लायबावनि ना लोगोफोर ना लायबावनोसै जोङो ओमफ्राय न'खरनि थांसै आरोना ना लायबावनोसै लोगोफोर जों माने नाखौ लाखांनानै फैबाय आरोना थांनोसै आरोना जोङो ओ सोरां ओइ ओइ थांथ'वा गस्लाखौ बायना होनदों बिथाङा लोगोफोर जों माने बाजारनिफ्राय डाइरेक्ट फैखाबाय आरोना जों माने जोंनि साइडथिंजाय ओरै थांसिगोन आरोना ओरै मोनसे लामाखै थाङासै जों नैजों फैबाय सौरापारा आरोना सौरा गामि सौरा बेफोर आरोना लामा गोदासो बानायगासिनो लामाया माने एसे बयामोन आरोना जोंनिया दासो माने साफा बानायफिनगासिनो आरोना लामाखौ लोगो मोन्दोंमोन आरोना कलेजनिफ्रायनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना ला आरो लोगोसे बेलेगखौबो दाबायनो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअआ सहैयो लोगोफोर थाबै लोगो मोनफिनगोन आरोना भिडिअ एसेनोसै बाय बाय लोगोफोर